Good morning này tên này bữa Jwgwnar chán là cái Jwgwnar trên tàu chứ Noni Jwgwnar chứ đâu này đi cứ lậu गिबियाव आंनि बयखौबो अननाय आरो खुलुमनाय बावहरबाय लोगोफोर गुड मर्निं दोस्त सबको गुड मर्निं आं दिनै बैसांखौनो देखायथारबाय नोंसिनो दिनै थाइसे खाबावनोसै दाउजों जानो नागिरदों थ' बिदिबा लोगोफोर भिडिअखौ नायलांदो आं भिडिअखौ स्टार्ट खालामबाय तो चलिए दोस्तों मैं वीडियो स्टार्ट कर रहा हूँ आप लोग एंजॉय कीजिए Open eye, feel the waves cut through. आं हानायखौ देखायासै डाइरेक्ट हाखा जिरखाबाय ओमफ्राय मा होनो बाबाया जिरदों बेखौ जोगोनाराथ' गोथावखा ओमफ्राय बिगुर जिरनायखौ देखायासै डाइरेक्ट माबानोसै नै दाउआ एसेल' मानसि एसेल' माने सानै साथामल' जानाय नालाय ओंखायनो दाउआ नैबेनो मासे लाबोदों बारा गिदिर नङामोन Dripping lights paint the skies. Only you can make me move. You can make me move. Can make me move. Can make me move. You can make me move. Can make me. फारसेथिं दाउ एवनाय फारसेथिं जोगोनारखौ आं आलदा आलदा खालामदों आरो दाउ एवनायफोरखौथ' रोंखागौ आं बेखौ देखायासै डाइरेक्टयै आं देखायनो नागिरबाय सामब्राम बानलु मस्ला थस्ला गासिबो रेडि लाखाजोबनानै डाइरेक्ट संहरबाय आं न'नि जोगोनारा दसेनो मोनथारो एसे खोबहाबनानै दोनबानो मोनो आरो दाउआबो देसि नालाय गोरलैखासो दाउआबो फिसाखासोमोन नालाय बांद्राय गोबाव लायाखै जोगोनाराबो नै गुरैयानो जाबायानो दसेनो जायो गुरैया बिनि उनाव आं दाउखौ एवनानै आरो जोगोनारखौ फारसेथिं एवनानै ओमफ्राय जोगोनारखौ गुरै गुरै जाखानायखाय थुग्लिनानै लाखाजोबखादों थुग्लिजोबदों सोरबा सोरबा एसे एनै गथा जायो गाव गावनि पसन्द हिसाबै संबानो जाबाय आरो ओमफ्राय दाउखौबो दै होनानै फोमोनसै एक्सट्रा It's getting harder, you turn my heart up, throw me in water. I'm getting higher, just to feel ya, cause I need to. No one knows it, heart is frozen from your poison. Taking the potion, just दोस्तों मैंने ये सब्जी और चिकन अलग अलग से फ्राई किया है ताकि अच्छे से फ्राई कर पाऊँ और सब्जी को भी अच्छे से पकने दूँ उसके बाद फ्राई हो जाने के बाद और पक जाने के बाद मैं उसको पानी देके मिक्स करने वाला हूँ open eye, feel the waves cut through me, hypnotized by the sounds I'm breathing in. Hold tight, chemicals collide. Hold tight, hold tight. आयो गोदौबाय दाबो गोदौहांबाय अरखौनो खमायनानैसो दोनदोंमोन दै हरनायनि उनाव गोदौखांनानै रानबाथाय दाउखौ खांनानै बेजों मिक्स खालामसै आङो चिकन मेरा फ्राई हो गया है रेडी हो गया है उसके बाद अभी मैं उसको निकाल के वो जो मैं सब्जी बना रहा था उसमें डालने वाला हूँ उसके बाद उसको मिक्स करके और थोड़ा सा पानी देने वाला हूँ उसके बाद बॉईल करने के लिए रख दूँगा उसके बाद फिर से थोड़ा सा फ्लेम को बढ़ा के उसको रखूँगा एक्सट्रा एवबा एसे गोबावसिन जायो टाइमा खिन्थु मोनगोरखायोबा मोजां जायो
मोननायाथ' मोनो ओरैबो ओरैबो खिन्थु माने आं बेबायदि संनो मोजां मोनो आरो मालाबाफोर दाउखौ जानो लुगैबा एक्सट्रा खांनानै दोनो नालाय जोगोनारजों डाइरेक्ट एवखायोबा मोनजाला नालाय ओंखायनो मोनागौमानि ओंखायनो आङो आलदा आलदा खांनानै आलदा आलदा एवनाय जायो आरो ओमफ्राय मिक्स खालामबाय ओमफ्राय दै हरबाय एसे दै हरफिनबाय बेखौथ' बयबो मिथिखागौ ओमफ्राय दै हरखांनानै गोदौबाथाय एसे संख्रि नायफिनसै नायफिननानै बेखौ उनाव मोनबाय आंना ओंख्रिया मोननो नागिरबाय दाउजों जोगोनारजों जा गोथाव जाखाबाय र' दा देखायबावगोन आंनि दिनैनि न'नि जोगोनार आरो दाउ देसिजों संनाया एसेयावनो जाबाय मोनबाय आरो भिडिअखौबो एसेयावनो फोजोबनाय जासिगोन आङो मैं आज का वीडियो यही ख़त्म करने वाला हूँ दोस्तों थैंक यू सो मच मेरा वीडियो देखने के लिए खुलुमबाई नमस्ते गॉड ब्लेस लव यू एंड बी हैप्पी ऑल द टाइम